निजोमसा बर' गामि राङापारा पियास उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि। दा मैयानि जाथाया जाहैबाय जेब्ला जों ओंखाम जाखांनानै न'आव हाबो उन्दुनो होननानै जों आंनि मिसेसजों आंजों गथ'फोर ओमफ्राय जाखां लोंखां उन्दुबाय। उन्दुनानै गथ'फोरखौ गथ'फ्रा उन्दुलांबाय नालाय ओमफ्राय बेयाव जोङो फुथुबाय दसे फुथुनानै ओमफ्राय पेसाब खालामनो हासुनो थाखाय जोङो बाहेरायाव ओंखारदोंमोन आरो ओमफ्राय बे बाहेरायाव ओंखारनानै दसे बै जोंहा बै फिल्टार दंमोन मोनसे ओमफ्राय टाइमा मथा मथि 8:35 8:35 मिनिट बे समाव जों ओंखारनाय जादोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो दसे दै लोंबाय आंना हिनजावाबो दै लोंनानै जों दसे जिरायदों ओमफ्राय रायज्लायबाय थादोंमोन। रायज्लायनायाव ओरै दसे रायज्लायबाय थानाय समावनो ओमफ्राय ओरै सोनाब साइडनिफ्राय आंनि बे न' सेरजों पालसार गारि गंनै लानानै थाङो ओरै आंनि न' सेरजों ओरै गामिनि LP स्कुलसिम। ओमफ्राय जोंथ' मिथिया जेनेबा लामानि मानसि लामाजों थांगोन सानबाय। उनाव जों खेलबो लायासै जों रायज्लायबाय थानाय समावनो मालाबासिनो फैबाय बिसोरो। ओमफ्राय फैनानै साथाम फैबाय सिनाय मोनासै जोंबो मानसिफोरखौ। ओमफ्राय जोंखौ नुनाय लोगो लोगो जों जिरायना दंमोन नालाय सिखारनो थिननानै न' सिङाव नैबे न' सिङाव हाबनो थिनबाय। न' सिङाव हाब बिसोरो हिन्दीनि रायज्लायदोंमोन आरो ओमफ्राय गेजेर जराव एसामिसनिबो रायज्लायदोंमोन। ओमफ्राय बे हाबग्रोमोना हाबनानै दरजा मोखाङाव आङो बादा होबाय बिसोरखौ मानि सिङाव हाबनो होननानै। आंथ' सिनायासै मानि थाखाय हाबनो होननानै। नैबे समावनो आंखौ बे पिस्तलखौ बरननानै बे खर'आव बिदियाव होबाय आरो आंथ' सानबाय ओमफ्राय हाब माथो बेलेगसो होननानै उनाव सिन्था खालामबाय आंबो। ओमफ्राय आरो थाङै नैबे आंनि मिसेसखौबो गोदोनायाव सिखा होबाय। ओमफ्राय न' सिङाव लांबाय बिसोरो न' सिङाव होननानै। ओमफ्राय थांनानै लोगो लोगो बै लाइटफोरखौ खोमोरनो थिनबाय। खोमोरनो थिननायाव लाइटखौ खोमोरजोब्बाय बिसोरो। ओमफ्राय उनाव न' सिङाव सोबाय जोंखौ। न' सिङाव सोनानै आंखौ बै सियाराव माबानानै बिसिनायाव फार्स्ट माबानाय जादोंमोन। ओमफ्राय उनाव ओरै खोलानि रुम मोनसेयाव लाबोनानै सियाराव फज'नानै दोनबाय आंखौ ओरै थुथाबनानै सिखाबो गोदोनायाव होबाय। ओमफ्राय आं एकदम गिनानै हुस गैला मानसिया। गद्रेजखौ खुलिनो हिनजावखौ खुलिनो थिनबाय। फार्स्टआव फैसा दाबिबाय बिसोरो फैनानै। फैसा दाबिनाया बेनो माने इलेकसन केम्पिंनि थाखाय फैसा जोंनो 1 लाख नांगौ। 1 लाख हराबा नोंसोर जिउखौ होनांगोन। जिउखौ होनो ना फैसाखौ हरनो बिदि होनबाय आरो। ओमफ्राय जोंथ' फैसा गैया जों खेथि मावनानै जाग्रा जोंनाव थाइसेबो थाया फैसा बेखौ बुंनाय जाबाय आरो बुंदोंमोन। ओमफ्राय बिसोरो जबरदस्त खालामबाय बिदिनो हानो नागिरो आरो गावनो नागिरो। ओमफ्राय गद्रेजखौ खुलिना होबाय। गद्रेजखौ खुलिनानै होनायनि उनाव बै माबायाव गारहरबाय जिफोरखौ गारहरजोब्बाय नायजोब्बाय जेबो गैया जेबो मोनासै। ओमफ्राय उनाव दसे बिदिनो थाबाय 5 मिनिटसो थांबायमोनदां। ओमफ्राय बाइकखौ बे उनाव थानाय सासेया नुबाय। माथो बाइक दं होननानै हिन्दीनि रायज्लायबाय आरो। ओमफ्राय जे बाइक दं होननाय लोगो लोगो साबि ओमफ्राय RC बिबाय इन्सुरेन्स बिबाय। ओमफ्राय उनाव RCखौ हरबाय। RCआ माबामोन स्केनिंमोन। ओमफ्राय आरो हाब माथो RCआबो स्केनिंसो होननानै बिदि बुङो आरो बिसोरो। अरिजिनेलखौ हर होनदोंमोन। आंना भइसआ बारा थिग जायाखै खोमाहाय। ओमफ्राय बिदि खालामबा ओरै सासे लोगोआ बे गावसिनि लोगो प्रथम बिसोर साब्रै नालाय
ओमफ्राय बिसोर फन खालामबाय थाबाय फन खालामहरनायबो रायलाया ओरैनो होनो ओमफ्राय बिसोर माबायोना आरो उनाव साबिखौ खुलिनो थिनबा आथुर जाबाय मानसिफ्रा आथ्रानि उनाव साबि लाबाय आरसि लाबाय ओमफ्राय मबाइल लाबाय फैसाया उनाव जा दं बेखौनो हरदो होनबाय 700 जालांदों आरो फैसाया गासै थांनाय समाव दमहोलांदों इनफरमेसन होयोबा आरो फैफिननाय जागोन माबाफोर सन्देह जादों नामा सोर फैदों मादों सन्देहखौथ' दा मा बुंबावनो सिनाय मोनाखै मानसिफोरखौ आंथ' रावजोंबो बिदि सुथुर गैयामोन आं सासे खेथियक मैगं फानै जाग्रा आङो बुधबार सुनिबार गारि गंसेजों आं लाङोमोन दुखुनांथाव खोथा दा गारियाबो गैला दुखुनांथाव जाना फैदों आंनि थाखाय आं बारा बुंला बेखिनि बे फायरिं होदों होननाया थांनायनि एसे सिगां मथा मथि 2-3 मिनिटसो सिगां होदों आरो बिसोरो ओमफ्राय दसे थानानै लास्ट फन फैबावदों बिसोरनि बे फैनाय लोगो लोगो थांबाय खैथा गावदोंमोन ओरैनो मोनसे बिसोरनि माबाफोर थालांदों ना थालाङाखै मोनाखै थालांथावथ' नङा जाथायनि सायाव दिनैसिम माने होनाय जाबाय आं दा बेखौनो खावलायनो नागिरदों दा सरकारा गोख्रों राहा लाथों जाहाथे उनाव बेबायदि जाथायफ्रा दाजाथों बेखौ आं खुथारै खावलायनाय जायो सरकारनिसिम सोर फैदों पुलिस ओरैनो फैजोब जाखालि हराव माबा असि फैबाय ओमफ्राय बै खाथिनि आउटपस्टनि माबा आइसि फैदों सानै नोंसिना मा समस्ति गोलैयो नैबे माजबाद दानि एमएलए सोर एमएलए सरन बर' एमसिएलए मा समस्ति गैलामोन दाथ' सिगां रबार्ट बेनिफ्राय बे इलेक्सन गेलेनाय 1 लाख थाखा दिदोंमोन पार्टिनिफोर मुं लादोंमोन नामा पार्टिनि मुं फैयाखै फैनाया बिसोर जेबो होनाखै माथ्र' इलेक्सन केम्पिं होनदों आरो इलेक्सन केम्पिंनि थाखाय 1 लाख फैसा नांगौ दा माने गिबाय थादों नामा दा जेनेबा दा गिनाय मोनदों मोननाया जोङो माने अकस्मात सासे आबादारिनि न'आव फैनानै बिदि आक्रमन खालामनाया बिराद लाजिनांथाव खोथा बिराद दुखु गोनां जादों बेखिनिखौ आं बुंबाय जोंनि खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोआव थानाय जे राङागरा गामि बे राङागरा गामियाव मैया हरनि समाव जि मोनसे जाथाय जाबाय बे जाथायसालियाव जों दख'रा आफादनि हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' सार आरो जों दख'रा जहै फैनानै दिनै खौरांखौ सुलु लाफैदोंमोन दा बेनि गेजेरजों जों बेखौनो बुजिनो मोन्दों जे गोबाव समनि गेजेराव जोंनियाव बेबायदि जेबो जाथाय जाथ'वाखैमोन नाथाय नैबे जाथायखौ जानायाव जों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों गोख्रों रावजों सोंखारिनो लुगैदों खारन जाथाय जानाया दिनैसिम 24 घन्टा जानो थांगासिनो दं दा बे समावबो प्रसासना दायनिगिरिखौ दिनैसिम हमनो हायाखै खारन दायनिगिरिखौ हमनो थाखाय गोबां क्लु बिथांमोना मोनलांबाय जेराव मबाइल मोनलांदों आरो जेराव बाइक मोनदों दा बैफोर क्लुफोर थासान्दियावबो दिनै नैबे 24 घन्टा जानो थांनायावबो जुदि उदालगुरिनि जि प्रसासन बिथांमोना जुदि दिनैसिम बे समसिम जुदि हमनो हायाब्ला जों आसा खालामदों उननि समफोराव जों गणतान्त्रिक भाबै दख'रा हिसाबै जि राहा लानांगौ जों बेखौ लागोन आरो जों बेखौल' बुंबावनो लुगैदों जे गोबां ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों जे जोंनि जायफोर राजखान्थि भाबै जोंनियाव गोबां दङ दा बिनि गेजेराव नै जाथाय जाजाग्रा दा बिथाङा जोंनि इउपिपिएल सापर्टारमोन नाथाय जों ससियेल मिडियायाव बेखौ नुबाय थादों जोंनि इउपिपिएल सापर्टार बिथांमोनखौ गोबां समाव न' बां सिफायनायजों लोगोसे लामा दथाफोराव बेबायदि एटेक खालामनायखौ नुदों जों बे समाव बुंनो नागिराखै जे उमुक राजनितिक दोलोआ खालामदों बेखौ जों बुंनो नागिराखै नाथाय जाथायखौ नायनानै जों बेखौ नुबाय थादों जोंनि इउपिपिएल दोलोआव थानाय जायफोर खामानि मावग्रा बिथांमोना गोबां बे समाव दुखु खस्थ' मोननांबाय थादों जों आसा खालामदों दख'रा हिसाबै बा इउपिपिएल जों सापर्टार हिसाबै उननि समाव बे जानो हाया जों दख'रा हिसाबै बेखौ जों गोख्रों रावजों सोंखारिबाय जायखि राजनितिक दोलोआनो जाया मानो बे जाथाया जानो मोना जों बेखौ दख'रा हिसाबै गोख्रों रावजों सोंखारिनाय जाबाय সেইখিনি ছ'চিয়েল মিডিয়াত ৰিপৰ্টাৰসকলক মই এইটোৱে জনাব বিচাৰিছোঁ যে যোৱাকালি ৰাতি প্ৰায় 9টামান বজাত
আমাৰ কাইজামাটি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাত অধীনত থকা ৰাঙাগড়া ৰেভিনিউ ভিলেজৰ এজন ঘৰত যি ডকাইতি ৰূপত আহি পেলাই তেখেতক আক্ৰমণ কৰাত আমি কাইজামাটি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই গৰিহণা দিছোঁ। এইটো কাৰণে দিছোঁ যে তেখেতৰ পৰা মোবাইলৰ পৰা আদি কৰি টকা অলপ লৈছে বুলি আমি গম পাইছোঁ। লগতে বাইক লৈ গৈছে। তথাপিও আজি সেই 24 ঘণ্টা পাৰ হৈ যোৱাৰ পিছতো আমাৰ ওদালগুৰি প্ৰশাসনে দোষীক কৰায়ত্ব কৰিব পৰা নাই। আমি এইটোৱে গৰিহণা দিছোঁ যে 24 ঘণ্টা পাৰ যোৱাৰ পিছতো তেখেতসকলে প্ৰশাসনক মই এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ অতি সোনকালে কৰায়ত্ব কৰিবৰ কাৰণে, আৰু যদি নহয় আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আমি আন্দোলন কৰিবৰ কাৰণে আমি বাধ্য হ'ম। आंनि मुङा मुस्रिमा जनाखि बर'। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गामि राङागरा। हराव जोङो ओंखाम जाखां लोंखां गथ'फोरखौ फुथुनो होननानै बिसिनायाव हाबबायमोन। हाबना गथ'फ्रा उन्दुलांनायाव जों बाहेरायाव पेसाब खालामनो होनना ओंखारबाय। बे समावनो जोङो टाइमबो जायाखै होननानै 8:35 आव ओंखारनाय जादों जोङो। टाइम जाथ'वाखै होननानै जों गामाखालिबो जोङो 10था गाहामसिम मालाबा 10:30सिम थाखायो आरो। ओमफ्राय मैयानि बेलायावबो जोङो दासो 8:35 जादों होननानै जोङो दसे जिरायदोंमोन। जिरायना दै सै लोंदोंमोन, आथिं आखाइ सुदोंमोन। बाहेरायावनो दसे अखाबो गारबाय, कारेन्ट फैबाय होनना स्रां स्रां जिरायबाय थादोंमोन। बे समावनो जोंनि लांगोनाजों गंनै सिनाय मोनै पालसार गारिया थांनो आं नाहरदोंबो। गारिनि शब्दखौ खोनासंनानै आं पालसार थांदों होननानै रायलायलायबाय आरो जों सानैजों, मालिकजों आंजों। दानाबा खाथियावनो LP स्कुल दङ, राङागरा गुदि फरायसालि। बेनि फोथाराव बे गारि गंनैया लाखिहैबाय, पालसार गंनैया लाखिहैनानै दसे थानायनि उनाव जों बिदिनो मालिकजों जों टाइम जायाखै होनना रायलायलायबाय थाबानो 3 मानसिया फैबाय सिदायैनो फैनानै एसे बे सिथ्लायाव लिंहरबाय जोंखौ। जों फिल्टारनि खाथियाव दंमोन नालाय, दै लोंखांनानै आथिं सुनानै जिरायनायमोन, आथिं रानहोनायमोन। दानाबा एसे ओरै फै होननानै लिंबाय, ओमफ्राय न'आव हाबनो थिनबाय। बेयावनो मालिकआ मानो हाबनो होननानै सोंबाय आरो। हिन्दीनि रायलायदों बिसोरो गिबियाव। हिन्दीनि रायलायनायाव मानो हाबनो होननायाव रलाय होननानै मालिकआ एसे हमनाय बायदि खालामदों आरो। बेयावनो सिलाइखौ बरननानै बिसोरो पिस्तलखौ बरननानै मालिकआव बेयाव होयो। ओमफ्राय आंखौ खुख्रिजों गोदनायाव माबायो, हानो नागिरो आरो। ओमफ्राय सिङाव थांगोन ना थाङा, नोंसिनि जिउ नांगोन ना नाङा होनबाय आरो हिन्दी। ओमफ्राय बिदि होननायखाय जों र' खोथाया बेलेगसो बिफा, जोङो माबा मोनसे रायलायनोसै होननानै सिङाव हाबहैबाय। सिङाव हाबनाय टिभि रुमखौ सिगाङाव मोनग्रोयो। टिभि रुमाव कारेन्टआ जोंबाय थादोंमोन। बे जोंबाय थानायाव कारेन्टआ खोमोर होनग्रोबाय गावसोर एसे फावसायनानै। दानाबा कारेन्टआ खोमोर होननाय समाव बे टिभि रुमाव सुइचआ गैयामोन। ओंखाम संग्रा रुमावसो दङमोन सुइचआ। बेखौ थांनो नागिरना अबाव थांनो नागिरदों होननानै आंखौ फाथिबाय, सिलाइजों फाथिदोंमोन। ओमफ्राय बे समाव आङो दरजाखौल' खुलिना होबाय, बेयाव दङ सुइचआ होननानै खोन्थाना होबाय। बेयाव थांना बिसोर कारेन्टखौ खोमोरहैबाय आरो रुम सिङाव जोंखौ सानैखौबो थौ होननानै लाना थांबाय। सिरि था जाबाय आरो। जेबो आवाज होनो होआसै जोंखौ। दानाबा मालिकजों जों थांबाय। मालिकआ बोरैबा जाजोब्बाय, माने एकदम हुसखौनो मोनि, बोरैबा दांगा सांगा जाजोबखाबाय। बेखौ बिसिनायाव फज'बाय आङो। गथ'फोराबो बिसिनाया गुवारखा नालाय, ससेथिं उन्दुदों, ससेथिं जों उन्दुयो। दानाबा बिसिनायाव फज'बाय। ओमफ्राय र' सिरि रायलाय होननानै कारेन्टखौ खोमोरनानै रायलायबाय। दाथ' इलेक्सननि केम्पिं सम, जोंनो दानो 1 लाख रां हर होननानै बुंबाय आरो बिसोरो। हिन्दीनि बुंबाय। बे समाव हिन्दीनि बुंनायाव जोङो गोमोबाय मालिकजों आंजों, हाब मा फैसानि खोथा होननानै। ओमफ्राय बेबायदि गोमोनायाव नोंसोर हिन्दी बुजिगोन ना बुजिया, सावथाल रोंगोन ना रोङा होनना सोंबाय आरो जोंखौ। ओमफ्राय सावथाल रोङा जोङो, हिन्दीखौनो बुं, हिन्दीखौनो एसे हायो आं होनना बुंनानै आं रायलायबाय आरो। ओमफ्राय बिदि रायलायनायाव नोंसोर फैसा हरगोन ना जिउ होगोन होननानै सोंबाय थाबाय जोंखौ। जोंनावथ' जेबो फैसा गैया होनबाय आं हौवानि खर'खौबो दांना बुंबाय, आंनाव जेबो फैसा गैया होनना बुंबाय। ओमफ्राय मानिथारैनो एखे साफ्रे सुफ्रे नाख्रे नुख्रे खालामबायानो, हौवाखौ गावथारनोसै। बिदि खालामनायाव बे गद्रेज खुलि होनदों आरो। गद्रेज गोदान बायनाय आं बावाखै, मास मोनसेयानो जायाखै। आंनि बिदाया फैनानै आंनो गिफ्ट होलांनाय बे गद्रेज गोदान खाथियाव आंखौ साबिखौ खुलिनो थिनबाय। खुलिबाय आं, बेयाव खुलिजोबना होबाय। अपेनलि 3 दरजाखौ खुलिजोबना होबाय आं। खुलिना गावसोर गोसो बायदि गथ'फोरनि जि, हासबेन्डनि गाननाय जोमनाय, आंनि लांगा दख'ना गासैबो जिनिसखौ गारग्लुंजोब्बाय रुमाव। ओमफ्राय फाखायाव गारगारजोबनानै उनावहाय जेबो मोनासै नालाय, ओमफ्राय अबाव लकार दङ बेखौ नायजोब्बाय। ओमफ्राय ड्रेसिं आयनायाव दङ लकारा, बेखौबो खुलि, बे लकारखौबो खुलि जाबाय आरो। ओमफ्राय आं बिराद गोबाव जाबायमोन, बेनि साबिखौ आं दायाखैमोन, मालिकआसो लायोमोन गावसोरनि साफात ग्रुपनि बायदिसिना लेखा दोनो होननानै। दानाबा बिनि मानि बेगाव नायबाय आं,
मानि बेगाव नायबा साबिखौ मोनासै बे समावनो जि नारा नाथा खालामबाय गावखौ आंखौथ' साबि नागिरहोबाय गावखौ नारा नाथा खालामनो नागिरो आरो र' होननानै बादा होबाय आं उनाव एगे ड्रयारखौ बख'नानै सिंनि जा खोना बुस्थु दं बिसिनि साफातनि ग्रुपनि बेखौ बरनजोबनानै खिथिबाय आं जोंनाव जे न'ल' दं जेबो गैया जोङो एथ' गिदिर न' थानानै मानो लाख मोनसे फैसा गैया होनना सोंबावबाय आं बुंबाय बे न'आ जों लुनाय नङा मालाय बिहावासो लुना होनाय होननानै जि बुंबाय आं ओमफ्राय आंखौ बुंनोनो होआ लासै बुं होनो सुब बुंबाय थायो आवाज मत करना होनना बुंबाय थायो आरो हिन्दीनि उनाव सासेयाथ' जाबाय ओइ बायद' मने मने थागबो होनलायलांबाय हारसायैनो हारसाबो रायलायबाय हिन्दीबो रायलायबाय बर' रायलायासै आरो ओमफ्राय मोखाङाथ' खोबथेजोबनाय आं सासेबो सिनायासै सासे गाहाय सानैया गोजौ गिदिर सानैया गोगोम खाथेजोबनाय आरो ओमफ्राय बे समावनो सासे बाहेरायाव थानाया सार गारि दङ होनना गावसोरनि रावै बुंहरबाय गारि दङ साबि बिबाय आरसि बिबाय इन्सुरेन्स बिबाय बे खोनाखौबो आं बुंजोब्बाय इन्सुरेन्स गैया आरसि दङ ड्राइभिं बिबाय ड्राइभिं गैया होनबाय आं ओमफ्राय आरसिया हर होनबाय गारिनि आरसिखौ लानानै फै जाबाय बे समाव फनबो फैदों बिसिना जि आथुर आरो 10 मिनिटनि सम ओरैबायदि आथुर दानाबा बिसोरो फन फैनाय आथुरजों आंबो आरसि नागिरनाय आथुरजों हौवानि मानि बेगाव नायबाय बे समावनो आं भटार आइडिजों पान कार्डजों खोमसि नालाय हौवानि बिखुनजों गारखोमाना दोनहरबाय आङो बिसना सायाव गोलैनानै थाबाय ओमफ्राय आरसिखौ बरननो हाबाय आरसिखौ स्केनिं खालामनायमोन आरो आरसिया बेबो स्केनिंसो होननानै आल्लानि गोदोनाखौ सेरबाय आंखौ बोरैबा सेरखाबाय गोदोनाखौ ओमफ्राय सानाय मोनबाय आं ओमफ्राय आरसिया बोरो होननानै मालिकनाव सोंथाबबाय आं बेनो बेयावनो दङ होनबाय थाबाय मानि बेगाव नागिरबाय मोना उनाव बे समावनो फायरिं हरबाय आरो बाहेरायाव थाम होननाय खोनाखाबाय ओमफ्राय ओरैबायदि गोमबाय न'आबो ख्रिं होनजोब्बाय जों थाल मारिजोब्बाय आरो खोमायानो उनाव एकदम फन फैनायबो आथुरथार गावनाबो लाबायना गावस्राबो जि थांनो आथुर बे आरसिखौनो लानानै ओमफ्राय ओंखारबोबाय बिसोरो ओंखारबोनायाव जोङो ओंखारबोबाय नालाय दरजाखौ फांज्रिना गारबोबाय जोंथ' सिंनि रुमाव थाबाय टिभि रुमनि दरजाखौ फांस्रिना गारबाय ओंखारबोनाय थांनाय बायदि नुनानै एसे नायख्रिंखौ हरबाय दरजाखौ खेंनानै बेखौनो जोंखौ बे सिथ्लानिफ्राय फाथिहरबावबाय गावनो फाथिहरबावबाय ओमफ्राय गावफिननो नागिरदों होननानै थाबनो हुखौ मारिनानै दलद थाबाय जों मबाइलखौ आङो थांनोसै समाव बिसोरो मोथला मोसि भुत लोंनायाव आरसि नागिरनायाव मबाइला गान्दु सिंनिफ्राय थलथब गोलैयो आरो आं गान्दु सिङाव दोनखुमादोंमोन मबाइलखौ खोमसियाव बायदिसिना नागिरनायाव आं मबाइल दोननायखौ गोसोआव दं नालाय बेखौ दोनखुमा हरनायाव बिसोरो आरसि नागिरबाय थानायाव गावसिनाव टर्च दंना टर्च लानानै आरसि अरिजिनेल नागिरनायाव गान्दुखौ बोदलानायाव मबाइला थल्ल' गबाय मबाइलखौ लांबाय उनाव बे आरसि बरनाय समाव फैसाया 500 दङ होननाया हर 200 दङ होननाया हर 500बाबो हर 200बाबो हर होनबाय सासेया आजावबाय सासेया बियो ओमफ्राय आंथ' होबाय नोंसोरनो दहैनो होबाय आं नै बेगाव गैला होनना खिथिजोब्बाय आं जि थांनो आथुर आरो आरसिखौ लानानै माबाखौनो दुप्लिकेटखौनो लानानै स्केनिंखौनो लानानै ओंखारलांबाय बिसोर बे ओंखारलांनाय बे नाहरनायाव गुलि फाथिहरनायाव जों दरजाखौ मारिना थाबाय थाङाखैदां होननानै थाबाय दसे उनाव खोनाबाय पालसारनि गारि गाबनाय आवाज जोंनि लांगोनायावबो स्टार्ट होआखै साबिखौबो लांखादों गारिनिखौ फाखानि आलमारि दंमोन नालाय बेयाव दोनखादोंमोन जों लांदाङावनो बेयाव साबिखौ मोननानै लांखादों होमबाबो जोंनि न'आव जोंनि गारिखौ स्टार्ट होआखै आरो स्कुलसिम नारना लांदों बिसोरो स्कुलसिम नारना लांनानै ओरै पालसारबो गाबबाय जोंनि गारियाबो गाबबाय ओमफ्राय थांबाय होननानै जों गथ'फोर सानैखौबो बामखांनाबो लानो हाला गिदिर माबाबाय नालाय 10 बोसोर जाबाय सासेयाथ' बामखांनो हायैनि जों उफाय गैया गेटखौ मारिनानै न' खाथियाव मबाइलबो गैला लांजाबाय न' खाथियाव खारलांब्रबबाय जोङो बिबैबो जानाय दं बिसोरबो थांबाय जोंहा न'खराव जोङो हौवा हिन्जाव आरो गथ' गथाय साब्रैल'खासोमोन नालाय जोङो रावबो गैया बिहाव बिखुनजोआबो नै बिबोनां गैयिनि बिजावजालिजों थाहैनांगौ जाबाय बेयाव साब्रैल' आसरित जादों आरो आं सोरबा मोनथिनाय मानसिफोरासो मावखो ना माखो एथ'बां रुम थासेयावबो जोंखौ जों थाग्रा रुमाव लानानै जोंनि गद्रेजखौ बेबायदि बुल्लोन हैबाय आरो मा लांखो बिसोरो दायो ओरैनो मबाइल गंसे गारि आरसि लांबाय गारिनि आरसि ग्लेमारमोन आरो जोंथ' दायो सोरखौ सन्देह होनो मानसिखौनो सिनाय मोनासै खाथेजोबनाय ओरैनो बिसोरो इलेक्सननि खोथा बुंदोंबाबो केम्पिंनि खोथा बुंदों डाइरेक्ट माबे पार्टिनि होननानै नामबो थांखियाखै जोङो रावखौबो दुसिनोबो थाङा माने जोंबायदि खेथियकनि न'खराव बेबायदि 1 लाख गाहाम दाबिनाया अयनाय इनायनि खामानि
खामानि जादों आरो बेफोरो जोङो मावनासो जानाय खुद गावनो खेथि खालामनानै जों गावनो फाननानै जोंनि गथ'खौ फोरोंदों जोङो जोंहा गथ' हौवासा गोजा सानै दङ जों गावनो खुद खरस खालामनानै गावनो फोरोंनाय जों गथ'खौ मबाइलखौबो जों बावाखै नैबे अनलाइन क्लास जानायावसो जोङो अनलाइन क्लास खालामनो थाखाय फिसालानि थाखाय जों बायो बे मबाइलजोंनो आं गथ'खौ फोरोङोमोन अनलाइन क्लास दिनै एबसेन्ट जाबाय मैया फोरोंदोंमोन आङो हिन्दी साबजेक्ट जादोंमोन ओरैबायदि दुखुनांथाव जादों आरो जोंबायदि खेथियक मानसियाबो जुदि गावनि जायगायाव गावनि न'आवनो जुदि बेबायदि दम होजानांगौबा जों रावनिबो इनाय खामानि मावालासिनो बेफोरबायदि जोङो जाथायनि सायाव दासिम माने पुलिसनि सेराव साफिदों नामा नोंस्रा जोङो दायो पुलिसनि आखायाव गथायना होबाय मैया फैदों खाथिनि असिबो फैदों खबर लाफैदों गामिनि दिलिगिरिफ्रा खबर हरनायाव फैबाय खबर लाफैबाय दिनैबो फैदों गोबां दुखु जाबाय आरो जोङो दायो सासे खेथियक मानसियाबो माने गामियारियाव थानानैबाबो रायजो जानो हायो ओरैबायदि अबस्था जोङो बिहावा जा हा एसे होलांदों बेयावनो एखे खुद गावनो मावनानै जानायमोन आरो जोङो रावनिबो सायाव थगायनानै जानायबो जोंनाव रेकर्ड गैफेरा रावजोंबो सुथुर जानाय जों रेकर्ड गैफेरा जेरावखि थाङा जोङो हौवा हिन्जाव सानैजोंनो मावो गायो फानो जों उदालगुरियाव फानहैयोमोन आरो मैगं